श्री श्री ठाकुर अनुकूल चन्द्रनि 132 जोनोम सान फालिनायजों लोगोसे आन्चलिक सत्संग बिहार थुरिबारि सराथि मायथाइ फालिथाय फोरबो फालिनो गाहाय खुन्थिया गायसनदों। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय आफलागाव फदमबिल मिलन एमइ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव आन्चलिक सत्संग बिहार थुरिबारि दतमा सत्संग केन्द्र इन्टिबिल सत्संग केन्द्र आरो सेरफांगुरि सत्संग केन्द्रनि बानजायनायाव फैगौ 2 जानुवारियाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो जुगनि साबसिन जोहोलाव अबं ओनसोला श्री श्री ठाकुर अनुकूल चन्द्रनि 132 जोनोम सान फालिनायजों लोगोसे आन्चलिक सत्संग बिहार थुरिबारिनि सनाथि मायथाइ फालिथाय फोरबो फालिनो थाखाय गाहाय लाइ खुन्थियाखौ दिनै गायसनदों। बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया गाहाय लाइ खुन्थियाखौ गायसनना होयो आरो बेजों लोगोसे खुंफुं आफादनि सोद्रोमाफोरा बाहागो लादों। हाबाफारियाव बाहागो लानानै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिनानै फै। बेथ' मोनसे जोंनि थाखाय जोबोरै गोजोनथाव बाथ्रा। जोङो समाजनि मानसि हिसाबै समाजनि बहुद खामानि मावो। थेवबो बिनि गेजेराव जों आध्यात्मिक इसोरखौ लानानै हाबाफारि लानाय बे जिनिसा जोंनि थाखाय साबसिन गोजोनथाव बाथ्रासिन। जोङो धर्मगुरु इष्टदेब होनना बुङो। इष्ट होनना मंगल, जायजों बयहाबो मंगल जायो, गाहाम जायो। बे गाहामखौ जों हास्थायनो थाखाय बे गाहामनि बिगोमा इष्टदेब माने जोङो बिथांखौ हागौमानि बिथाङा जा बिथोन होलांदों बेबादियै जों बेखौ मावो आरो बोसोराव बिथांनि बोसोरारि जोनोम दिनखौ फालियो आरो प्रत्येक मन्दिरानो गावबागाव गायसननाय दिन थायो आरो बे गायसननाय दिनफ्राव जोंनि हजोंनिफ्राय जायखौ जोङो गुरुदेब होनना बुङो ठाकुर थांखांनायनि उनावबो जायहा जोंनि प्रधान आचार्यदेब दं बिथांमोनहा जेरावबो ठाकुरनि जेसेबां मन्दिर दं बेफोराव आगान होनानै बे मन्दिरफोरखौ प्रतिष्ठा खालामलांदों। बेफोरबो जोंनि थाखाय गोसोआव रोखायै लाखिनांगौ खोथा आरो बिथांनि माने बे बाथ्रा दिनफोरखौ फालियोब्ला जोंनाव गोदान थुलुंगानाय फैफिनो, धर्म प्रेरणा फैयो। दा बिनिखायनो जोङो बे उत्सबखौ खालामो आरो दिनैनि दिनाव आगोलाव गंफा लानानै खालामोमोन, खिन्थु बेवहाय खरसनि बाथ्रा दङ। ओंखायनो गंथाम गंब्रैजों ज' लोगो लानाय बोसोराव खेबसे उत्सब खालामो, जोनोम दिनखौ पालन खालामनाय। बेखौ जोंनि आचार्यदेब सत्संगनि आचार्यदेबानो बेखौ बिथोन होदों। बे हिसाबै दिनै बेवहाय थुरिबारि बे आन्चलिक सत्संग बिहारल' नङा, बेजों लोगोसे बे सनाथि मायथाइ फालिनायजों लोगोसे खाथि खालानि जेसेबां मन्दिर दङ, जेरै सेरफांगुरि दङ, इन्टिबिल दङ, दतमा दङ, जोङो ज' लोगो लानानै बेवहाय बे 28 जानुवारि दिनखौ बे थारिखखौ थि खालामना लानाय जादों। जोंनि समाजनि थाखाय माबायदि होननानै सानो सार? धोरोमाथ' बयनिबो थाखाय गोनां। बबेबा आरो जाय जेसेबां धोरोमखौ फालिगोन बे समाजानो बांसिन साबसिन सान्थियाव थानो हागोन, दावगालांनो हागोन। थ' बे मोनसे खोथा बेनो जे जों जि समाजफ्राव बर'खौल' होननानै बुङाखै, बयबो सम्प्रदाया जेखौ धर्म होननानै बुङो, हयथ' नामावल' धर्म, खिन्थु हयथ' बिसोरनि खामानि दामानिफ्रा धर्म नङाबो जानो हागौ। बिनिखायनो प्रश्न जायो, मानसिफोरनाव सोंलु फैयो जे धोरोम इसोरखौ फुजिनायाव मानो इसेबां गन्दगल? आसलथे बे नङा, इसोरा गन्दगल खालामाखै, धोरोमा गन्दगल खालामाखै। जायनाखि धर्मनि जायनाखि लिडारफोर जानानै दं बेखौ दैदेनदों, बे दैदेनगिरिफोरनि मोनसे गोरोन्थि साननाय दं, बिथांमोननि मावनायनि गोरोन्थि दं। बे हिसाबैसो बिनो आसोल जेखौ सर्ट जिनिसखौ जुदि जोङो फल' खालामोबा, हास्थायलाङोब्ला बेवहाय रावहाबो खहा जाया, बेवहाय जोंहा सुख सान्थि फैयो, नाथाय बेवहाय हिंसा फैया, बुलाय सोलाय फैया। ओंखायनो धर्मखौ प्रत्येक समाजनि मानसिनि थाखाय नांगौ। आच्चा, दिनै आं बे चेनेलनि मिडियानि गेजेरजों गिबि आङो नोंथांमोनखौ साबायखर बावग्रोबाय। आं मोनब्रै सत्संग केन्द्र मन्दिरनि खुंफुं आफादनि आफादगिरि जानानै आं बेखौल' मोनसे फोसावनो सानदों। बेनो जाहैबाय जोंहा आचार्य गुरुनि निर्देश बायदियै 136तम जोंनि गुरुनि बे जोनोम सान फालिनायखौ लोब्बा लानानै जोङो दिनैहाय मोनब्रै जिहेतु जोंहा केन्द्र मन्दिरनि इन्टिबिलि सत्संग केन्द्र, सेरफांगुरि केन्द्र आरो दतमा सत्संग केन्द्र मन्दिरजों लोगोसे थुरिबारि आन्चलिक सत्संग
केन्द्र मन्दिरनि सनाथि मायथाइखौ लोब्बा लानानै जोङो गाजा गोमजायैनो जोङो बे जोंनि बे धर्म माने जोंनि आचार्य गुरुनि निर्देश बायदियै 136तम श्री ठाकुर अनुकूल चन्द्रनि माने जोंनि गुरुनि जोनोम सानखौ फालिनायावहाय जोङो गोबां हाबाफारि जोङो दङ बेवहाय जोंहा धर्म अनुष्ठान दङ बेजों लोगोसे जोङो फुंनिफ्रायनो जोंहा माने उषा कीर्तन जागोन बिनि उषा कीर्तन जाखांनायनि उनावहाय जोङो प्रेयार खालामगोन प्रेयार खालामखांनायनि उनावहाय जोंहा बेवहाय मोनसे आरोबाव 9टानिफ्राय जोङो मोनसे ठाकुरनिनो मोनसे कीर्तन बायदि जों बेवहाय लादों बेनि अनगायै जोंहा माने बेलासि समावहाय जों जानाय बे आदारखौ जाखांनायनि उनावहाय जोंहा बेवहाय मोनसे सन्मिलन धर्म आल'सना जागोन बेवहाय जोङो मोनफ्रोमबो बे जोंनि जेसेबांनाखि गुरु भाई दादामा आरो नन गुरु भाई बिथांमोनखौ जोङो खावलायदों हांख्रायदों बे जोंनि हाबाफारियाव जाहाथे बयबो लैहोर फैनानै जाहाथे जोंनि हाबाफारिफोरखौ जाफुंसार होयो बेनि थाखाय आं दिनै खुंफुं आफादनि जानानै खावलायदों आरो जोंनि प्रग्रामा बेखिनिनो सानसेनिनो प्रग्राम माने 28 जानुवारियावहाय माने बेखिनि आरो बेसेबांसो सिबियारिफोरा बेयाव बाहागो लागोन बबेनिफ्राय फैगोन जोङो बुंनो थाङोब्ला जों सारा क'क्राझार जिल्लानि जेसेबां नोंनि श्री श्री ठाकुर अनुकूल चन्द्रनि भक्त गुरु भाई दङ जों बिथांमोनखौ हांख्रायदों दा बुंनो थाङोब्ला एबा 10,000सो जों आसा खालामदों दा बेसेबां सौफैनो हायो जोङो इनभाइटखौ खालामदों दा जोंनिफ्राय हांख्रायनाया बेखिनियानो जोंनावहाय गाहाय आलासि हिसाबै जोङो एक्चुअलि जोंनि धर्मनि नियम मथे जोङो बेबायदि आचार्यनि निर्देश बायदियै जों देग्लाय जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जोंनिनो गुरु भाई ऋतिक दादामोनखौ जों हांख्रायदों बेनि गेजेरावनो जों बिथांमोननि दारै जोङो माखासे नैबे स्टेट्सनिफ्राय बिथांमोननि मोजां मोजां जोङो भाषणफोरखौ जों खोनासंगोन माने प्रग्रामा बेखिनियानो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोलॉजी डेन्टेल यूरोलॉजी डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी OT ICU NICU एबा PICU आरो आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोनायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।